इउनिभार्सिटिनि जिथु फरायसाफोरनि बिसायख'थिया थाबैनो जागोन। दिनै क'क्राझार इउनिभार्सिटि आगोलाव जायखौनाखि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज होननानै मिथियोमोन बेवहाय BSUआ मोनसे इउनिट कमिटि दंमोन आरो बे इउनिट कमिटिखौ दिनै पुराना कमिटिखौ डिजल्भ खालायनानै सिफायनानै गोदान इउनिट कमिटि दानाय जाबाय क'क्राझार जिल्ला BSU कमिटिनि दैदेननायाव आरो बेवहाय सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय आंखौ आलासि हिसाबै लेंहरनायलाय आङो BSUनिफ्राय आंजों लोगोसे आंनि भाइस प्रेसिडेन्टफोर सेक्रेटारिफोर बयबो नुजाफैनानै स्टुडेन्टफोरनि सिगाङाव माखासे खोथाफोर बुंफैनो मोनदों मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै बोथोरा गाज्रिब्लाबो जथेस्थ' गाज्रि थेवबाबो बेनि गेजेराव स्टुडेन्टफ्रा गोबां गोबाव सम नेनानै जोंखौ हास्थायनानै दंमोन आरो जोंबो एसे लेटैबाबो नुजाफैनानै दिनैनि प्रग्रामखौ साक्सेसफुल जाफुंहोनो हाबाय होननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे BSU इउनिट कमिटिया फैबाय थानाय समाव जिहेतु दा क'क्राझार इउनिभार्सिटिया गोदानै गायसनजाबाय आगोलाव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज हिसाबैसो जिहेतु मिथियोमोन बेवहाय माखासे गोबां समस्याफोर दङ बै समस्याफोरखौ बोस्रांनायाव समाधान खालामनायाव जोंनि इउनिट कमिटि BSUआ मोजाङै रल लागोन जिहेतु जोङो दा BSUआ मोनसे सरकारनि पावाराव थानाय BTCआव पावाराव थानाय BPF राजनिति दोलोनिनो मोनसे छात्र संगठन ओंखायनो बे कलेजाव जाखिनि समस्या दं बेखौ जोङो BSU हिसाबै सरकारनि खाथियाव लांनानै समाधान खालामनायनि जानाखि बेबस्था बेखौ फैबाय थानाय समाव जोङो नाजालांगोन मोनसेनि उनाव मोनसे गोदानै डिपार्टमेन्टफोर लाबोनाय जाय डिपार्टमेन्टफ्रानाखि बाहाय दा मास्टार डिग्रि गैया खालि डिग्रियावल' दङ बा बाहाय फेकाल्टिसफोर प्रफेसारफोरनि पस्ट नन टिचिं पस्ट केरानि LD बायदिसिना गोबां पस्ट लाबोनांगौ दं जिहेतु दाबो गोबां मावनांगौ खामानि दं इनिशियेल स्टेजाव दं बे इउनिभार्सिटिया बे इउनिभार्सिटिखौ आपग्रेड खालामनायाव जौगाखांहोनायाव जोंनि BSU इउनिट कमिटि हक जिल्ला कमिटि हक बा सेन्ट्रेल कमिटि हक जोङो मोजाङै रल लागोन आरो सरकारनि खाथियाव मोनफ्रोमबो समस्याखौ खिन्थानानै जोङो समाधान खालामनो नाजागोन आरो छात्र संगठन हिसाबै निस्सय जेखि इलेक्सन जाया मानो बाहाय जोंहा पार्टिसिपेट खालामनाय दायथ'आ दङ निस्सय बे कलेजावबो जुदि इलेक्सन जायोबा निस्सय जोंनि BSUनि तरफनिफ्रायबो बाहागो लानाया थागोन बाहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया आरो एबार मा मोनगोन केन्डिडेटआ बे दानिल' खोथा नङा जों मोनफ्रोमबो इउनिभार्सिटि बा कलेज मोनफ्रोमबो सारा BTCनि जेसेबांनाखि कलेज इउनियन इलेक्सन जायो बाहाय जोङो जोंनि BTC ओनसोलाव थानाय छात्र छात्रिफोर जायफ्रानाखि कलेज इउनिभार्सिटियाव फरायदों इन्डियानि डेम'क्रेटिक प्रसेसआव जाहाथे बिथांमोनाबो इनभल्भ जानानै सिस्टेमखौ सोलोंलांनो हायो भबिष्यतआव डेम'क्रेसिनि सासे गुड लिडार मोजां दैदेनगिरि जाहाथे जाहैनो हायो बेनि थाखाय जोङो BSUआ मोनसे प्लेटफर्म होयो जोंनि स्टुडेन्टफोरखौ स्टुडेन्ट इउनियन इलेक्सनफ्राव पार्टिसिपेट खालामनानै बिथांमोना डेम'क्रेसिखौ मोनसे प्रेक्टिस एक्सारसाइज खालामनायनि जाहाथे स्कप मोनो बेखौ जोङो जोंनि BSU तरफनिफ्राय प्लेटफर्मखौ होयो आरो बाखि बाहाय जेबो गाज्रि उद्देश्य बा एजेन्डा गैया आरो माबादि नुहुरो निस्सय जोंनि स्टुडेन्टफ्रासो गेलेगोन बाहाय कलेजनि जानाखि स्टुडेन्टफोर दं बिथांमोनासो पार्टिसिपेट खालामगोन बाहाय जोङो सेन्ट्रेल बा डिस्ट्रिक्ट कमिटिया बाहाय डाइरेक्टलि केम्पेइन खालामनो हाया पार्टिसिपेट खालामनो हाया बिथांमोनखौ जोङो मरेलि बा फिजिकेलि बा जिखिनि सापर्ट होनांगौ एसे एनैखौ जों होगोन निस्सय थागोन खिन्थु बाहाय जायफ्रानाखि फर्मेलि स्टुडेन्ट रेजिस्टार्ड बे इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट बिथांमोनानो कन्टेस्ट खालामगोन बिथांमोनानो बे इलेक्सनाव रल लागोन बाहागो लागोन आरो जास्ट जोंनिफ्राय जानाखि मरेलि सापर्ट बा एसे एनै सापर्ट नांगौ बेफोरखौ जोङो खालामो आरो जोंनि संगठननि इउनियननि तरफनिफ्राय माब्ला जागोन बेखौ जोङो आं दा आंनि नलेजाव गैथ'वा माला जागोन हयथ' फार्स्ट उइक अफ नभेम्बरफोर जानो हागौ आरो नोंथाङा मा टिमनिफ्राय जानानै आरो मा पस्टनि थाखाय गिबियावनोथ' बे गासिबो निउस मिडियानि जेसेबांनाखि नायगिरि बिथांमोन बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आङो जासिहरग्रोबाय दानो जोङो दिनैनि दिना जोङो जिहेतु जोंनि फैगौ क'क्राझार इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियन इलेक्सन बेजोंहाय जोंहा जेबो सोमोन्दो गैयै बायदि होनजायो मानोना जोङो दिनै
बे क'क्राझार इउनिभार्सिटि स्टुडेन्टस इउनियन इलेक्सनखौहाय नि टाइमा सफैदोंब्लाबो बेजोंहाय जोङो कइनसिडेन्टलि जोंनि दिनैनि बे BSU इउनिट बेखौ दानाया कइनसिडेन्टलि बे एखे टाइमाव गोग्लैफ्लांदों दा बेयावहाय गोबाङानो साननो हागौ दे जे जोङो इलेक्सननि थाखाय माबा गियार आप खालामदों मादों बे नङा मानोना जोङो दिनैहाय जोङो दाख्लैनिफ्रायनो जे थियारि खालामनानै जोंनि गेजेराव रायज्लायलायनानै गोजाम क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज बै समाव जिहेतु क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजमोन बै समनि KGC BSU इउनिट दंमोन बेखौहाय दिनै डिजल्भ खालामनानै गोदानै जोंनि क'क्राझार इउनिभार्सिटि BSU इउनिट कमिटिखौहाय दिनै जोङो दाफुंनानै लादों आरो दा बेयो इलेक्सनजों बा जोंनि स्टुडेन्टस इउनियन इलेक्सनजों माबा मोनसे जेबो कानेक्सन गैया जोङो बेखौहाय लादों जिहेतु जे सापर्ट खालामलायनाय बियो थाखायो जोंनि एक्सटार्नेल अर्गानाइजेसन्सफ्रा बोसोरे जोङो बेखौ बयबो मिथिखायो गासिबो खालामलायो बियो केन्डिडेट्सफोर आरो टिमफोरनि सायाव बियो डिपेन्ड खालामगोन दा दिनैनि दिना जोंनि जास्ट क'क्राझार इउनिभार्सिटि BSU इउनिट कमिटि दानायनिल'मोन आरो थेवब्लाबो बेखौनो सोंबावगोन जे फैगौ बिसायख'थियाव माबायदि बाहागो लागोन आङोथ' दा मास्टार्स फरायगासिनो दङ आङो 3rd सेमिस्टाराव फरायगासिनो दङ आरो आङो गाव इन्डिभिजुवेलि आङो पार्सनेलि आंहा बेयावहाय क्राइटेरिया मिलाया खारन फाइनाल इयार मास्टार्स आरो बेचलार्सनिखौबो फाइनाल इयारखौ गेलेहोनाय जाया जोंनि क'क्राझार इउनिभार्सिटियाव बेनिखायनो आङो बेयावहाय केन्डिडेट हिसाबै आङो बाहागो लानायनि आंहा क्राइटेरियाबो गैया आरो आंहा जेबो माबा गैया आरो उद्देश्य गैया टिमनि देरहागोना माबायदि पसिबिलिटि टिमनि देरहागोनखौथ' आङो बुंनो हाया इन्डिभिजुवेलि बेयो गासैबो स्टुडेन्ट मेन्डेटआव थागोन आरो आङो सासे उन्दैनिफ्रायनो जेनेबा डेम'क्रेटिक कान्ट्रियाव देरबोनानै डेम'क्रेटिक माइन्डसेट आरो आइडियलजिजों देरबोनाय हिसाबैहाय आङो स्टुडेन्ट मेन्डेटखौनो बा भटार्स मेन्डेटखौनो आङो एक्सेप्ट खालामगोन जाय टिमा देरहागोन बे टिमा स्टुडेन्टसफोरनि बा भटार्सफोरनि नोजोरावहाय साबसिन होननानै बियो नुजागोन आरो आं बेखौनो सानो दिनैनि जे क'क्राझार इउनिभार्सिटि BSU इउनिट जे दानानै लादों जोङो बेवहाय प्रेसिडेन्ट हिसाबै आफादगिरि हिसाबै आं जोंसा नार्जारि आङो झारबारिनि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि झारबारिनिनो आङो दा इंलिश डिपार्टमेन्टआवहाय इंलिश बिफानाव आङो मास्टार्स खालामगासिनो दङ आंनि फाइनाल इयाराव आंखौहाय प्रेसिडेन्ट हिसाबै हाउसनि गनायनायावहाय आंखौहाय सायख'नानै लानाय जादों लोगोसे जोंहा फंबाय BA 5th सेमिस्टाराव फरायबाय थानाय जोंनिनो रिफल नार्जारि फंबायखौ जेनेरेल सेक्रेटारि हिसाबैहाय सायख'नानै लानाय जादों आरो